BPLआबो मोनसे पलिटिकल पार्टी आरो BPFआबो पलिटिकल पार्टी जायोबा जोङो इलेक्शनखौ गेलेखानांगोन बेखौ जों बयबो बुजियो गतिके जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि इयुनखौ नायनानै जोंनि बर' माहारिनि राजखान्थियारि इयुनखौ नायनानै जोङो इलेक्शन जोबबानो BPF आरो EPPL सावरायनायखौ जागायफिनगोन जोङो सिडली सेमिस्ट्रिखौ देरहाखाबाय आं मैयाबो बुंदों बाव कन्टेस्टआ रावजोंबो गैया कन्टेस्टआ EPPL आरो BPFनि गेजेरावनो जागोन आरो बियो EPPL BPF जों मोनसे फ्रेन्डलि कन्टेस्ट बायदि जागोन बे फ्रेन्डलि कन्टेस्टआव जिहेतु सिडली MLA समस्तिया जोंनि EPPL नि खामोन EPPL नि MLA दंमोन बेयाव थांनाय बाराव MLA इलेक्शनाव जोङो गोबां हाजार भटनि फारागथियाव देरहादोंमोन एबार जोङो आरो बांसिन भटनि फारागथियाव बेयाव देरहागोन मानोना जोंहा BPF जोंनि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BPFआ बेयाव गावसोरनि वार्कारखौ हमथानो माखासे गावसोरनि भटारफोरखौ हमथानोसो गेलेदों होननानै जों खोनादों बिथांमोना जोंनो फोरमायहरदों गतिके जोंनि EPPL नि केन्डिडेटआ देरहाखानाय बेयो मोनसे फर्मालिटिनि इलेक्शनल' बेयाव आरो गुबुन माने सिन्था खालामनांगौ गैया ओंखायनो रायजो राजाफोरखौ आं खावलायहरदों बयबो जाहाथे थाब्रा भट होनानै जोंनि निर्मल कुमार ब्रह्म सासे मोजां समाज सेबक सासे लेखा गोरों मानसि आरो बिथाङा जोबोद भद्र शान्त सुस्त मानसि बिथांखौ जाहाथे गोबां बिबाङाव भट होनानै जोंनि NDA नि EPPL BJP आरो AJP नि केन्डिडेट निर्मल कुमार ब्रह्म आदाखौ देरहाहोयो सावरायगासिनो BPF EPPL सावरायगासिनो आरो इलेक्शन जोबनायनि उनावबो सावरायगोन इलेक्शननि सिगांथ' जोबोद मोजां आवगायनानै दङमोन आरो दा नैबे इलेक्शननि थाखाय थाबथादों जिहेतु आं मैया बुंखादों जों EPPLआबो मोनसे पलिटिकल पार्टी आरो BPFआबो पलिटिकल पार्टी जायोबा जोङो इलेक्शनखौ गेलेखानांगोन बेखौ जों बयबो बुजियो गतिके जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि इयुनखौ नायनानै जोंनि बर' माहारिनि राजखान्थियारि इयुनखौ नायनानै जोङो इलेक्शन जोबबानो BPF आरो EPPL सावरायनायखौ जागायफिनगोन कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि गुरजन मुसाहारि बिथाङा UPPL दोलो बा BPF दोलो मोननै हान्जाखौबो बर' रायजो राजाफोरखौल' लानानै राजनिति खालामो आदा गुरजन मुसाहारिया जोंनि BTR ओनसोलनि टुइंकल लिटिल स्टार गोजोनथाव खौरां TVS नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVS नि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVS नि गारिखौ लांफैनो हागोन TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि फुल टिंकी पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन